गिबियावनो गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आंनि आगै सनाय होननाय मोनसे बैसागु मिउजिक भिडिअनि शुटिं सोलिगासिनो दङ। बेखौनो नोंथांमोनखौ फोरमायनो थाखाय आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। स' नोंथांमोना जाहाथे जोबजासिम नायलाङो। आङो माखासे शुटिंनि क्लिप्सफोर नोंथांमोनखौ दिन्थिनो नाजागोन। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। नै बेनो जादों जोंहा दिनैनि शुटिंनि लकेशना। ओमफ्राय जोङो गिबियावनो एसे फुजा होनानै लाग्रोबाय जाहाथे जोंहा शुटिंआ मोजाङै मोजां बारलाङो। ओमफ्राय गोबां माखासे आंनि फेसबुकआव बा इउटुबनि कमेन्टफोराव सोंगासिनो दङ जे मेथाइआ माला रिलिज जागोन होननानै। ओमफ्राय जोङो सानदों मेथाइखौ मार्चनि 20आव रिलिज खालामगोन होननानै। जेबो जुदि जोंहा उसुबिदा जायाब्ला जोङो मार्चनि 20आवनो आपल'ड खालामनो नाजागोन। ओमफ्राय बे भिडिअआ माबे चेनेलाव आपल'ड जागोन होननानैबो गोबाङानो सोंदों। स' बे भिडिअआ दैमु दि प्रडाक्शन बेवहाय फैगोन। ओमफ्राय बै चेनेलनि जा लिंक बेखौ आङो डेसक्रिपसनावहाय होनाय जागोन। नोंथांमोना बेयाव थांनानै बे चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो, अब्लानो नोंथांमोना बै भिडिअखौ रिलिज खालामनाय लोगो लोगो नुनो मोनगोन। सोलिगासिनो जोंहा सुदा खेबगिरिया खेबगिरि सिंग्रा समोसा मोटू पतलू नामा खुशबू खुशबू बेसोरिफोरा बिराद मेंजोब्बाय मोसानो ओमफ्राय बैग्रिबो दं नै सिंग्रा सोरबा दा ओंखाम जायो दे मालाय नालाय बेलासियाव आंसो बिदि जायो। ओमफ्राय आन्दा गोलैगोन साहा होग्राया गोदानसो गोदान साहा होयो बोरायबाय आयु साहा लोंलाय आंबो अपारेटर जादों सिंगारा एक्टरखौ नोंथांमोना एसे हमदां हादो दा साननांगौ। खान्थाल मादानि बैसागि सिख्लायाव दङमोन मनेन बसुमतारी। ओमफ्राय एबारबो एक्टिंखौ मोजांखौनो नांदों आङो, एसे आपग्रेड जासिनबाय। नोंथांमोना नायदो नायलांदो होमबानिया नुलांजोबगोन गासैखौबो। खैजिमा बिदै। ओमफ्राय एक्ट्रिसा नै दैमु रानि बर'। रानि। ओमफ्राय नैथिं निजोमश्री मेकआप। ओमफ्राय नै दायो लकेसन चेन्ज जाबाय। ड्रेसबो चेन्ज जाबाय। नङालै बमब्रमा होनो जोंना बमब्रमा। नै इसिनिया ओरै होनोनोलै पथाराव दाना लाल दाना पकिना द काटिनोनो मानसि गैया बिदि होनोनो आरो इसिनिया। बे जादों अर्गेनिक पादैदा बहल मामोनलाय? बेयो जोंनि मोदोमाव सफ्टबो नेचारेलबो आरो जोंहोयोबो जोंनि स्किनखौ। ओमफ्राय बे मा? गलाप बिबार निउ गलाप बिबार।
नै नानिमोन ओंखाम खुजोब्बाय नामा नोंसोरो आयो अन्थाव बाथाव अमाजों संना दोनखादों दायो आरामसे जाहैनो हासिगोन स' दिनैनि जोंना सुदा अलमस्ट कमप्लिट जाबाय जाहांबाय आरो ओमफ्राय जोबसिगोनानो ओमफ्राय गाबोन लाबावनो दंबावो गाबोननिखौबो नोंथांमोननो दिन्थिनोसै ओमफ्राय नै एक्टरिसा जोंनाव सासे बर'नि पिके ओंखारदों गस्लाखौ खुलियोबा पुरा पिके बायदि नांगौमोन नै दे खोन्था थाबायलाय पिकेनि बर'नि पिके नै जोंनि बर'नि ट्रेडिसनेलाव ओरैबायदि नुखायो सेंग्राफोरखौ नायलाय बाप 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 रावबो हाया बुहुमनि रावबो हारि माहारिया हाखाया बर' हारिनि कालसारजों ट्रेडिसनजों ओरैबायदि समायना नै ओमफ्राय बेथिं थाम्बनेलनि फट'शुट जागासिनो बिरनो नागिरदों सिख्लाफ्रा थाम्बनेलनि ओमफ्राय फट'शुट थाम्बनेलनि नै कालिमा ओंखारदों स' नै जोंना दिनै फार्स्ट डे शुटिंआ अलमस्ट जोब्बाय ओमफ्राय नै मा बुंगोन एक्टरा मानो लादिखो ओंखाम उखैसोबाय नो स' गाबोन दंबावो दिनै आउटदुर जोंहा शुटमोन ओमफ्राय नोंथांमोना गाबोननिखौबो नायनो हाबावगोन नै लाजिलायदों स' जोंहा दिनैनि फार्स्ट डे शुटआ बेखिनियावनो जोब्बाय स' टाटा बाय बाय